गसाइगावआव बिजेपिनि राजखान्थि हान्जानि गोदानै लुफुंनाय मावखुलि बेखेवदों। जमदुवार आरो कसुगाव मण्डलनि बिजेपिनि मावखुलिखौ दिनै बेखेवनानै होयो बिजेपिनि रायजोआरि आफादगिरि भबेश कलिताया। बिटिसि ओनसोलावबो बिजेपि दोलोनि बिथाखौ गोरा खालामनो थाखाय गुबुन गुबुन मण्डलफोराव मावखुलि बेखेवनानै होनाय बायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार आरो कसुगाव मण्डल बिजेपि मावखुलिखौ दिनै आसाम रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा बेखेवनानै होयो आरो फैगौ समाव बेफोर मावखुलिफोरनि गेजेरजोंनो बिजेपि पार्टिया गोख्रों खामानि मावगोन होनना फोरमायो आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबखौ जेरैखिजाया देरहानांगौनि थाखाय बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ गोख्रों खामानि मावगोन होननानै फोरमायबावो। बिजेपिनि कसुगाव मण्डल आरो जमदुवार मण्डलनि गंनै अफिस जों बेखेवना होदों आरो बे अफिसखौ आङो बेक्तिगत साइडनिफ्राय लुना होदों आरो बेवहाय गोबां जोंनि खार्यकर्ताफोरा सहाय खालामदों आरो गोजौनिफ्रायबो बहुद जोंखौ मरेलि आरो साननाय हनायजों जोंखौ सहाय खालामदों। बेनि थाखाय बयखौबो धन्यबाद होयो आरो दिनैहाय बयबो नुबाय जों कसुगाव दहाय 11:30 बेखेवनानै दिनै बेवहाय फ्राय 2:00-2:30 जाफैदों। अब्लाबो गाजा गोमजायैनो बे मेलखौ खुंनायजों लोगोसे बे अफिसखौ बेखेवना लानो हाबाय। बेनि थाखाय आं बयबो जोंनि जमदुवार मण्डलनि जेसेबां जोंनि पार्टिनि खार्यकर्ताफोर आरो बेवहाय नुजाफैदों डिस्ट्रिक्टनि आफादगिरिजों लोगोसे गासिबो अफिस बियारफोर आरो गोबां मण्डलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नुजाफैदों आरो जोंनि गासिबो जमदुवार मण्डलनि जेसेबां खार्यकर्ताफोर जेसेबां जों लेंहरदोंमोन नुजाफैदों। बेनि थाखाय आं बयखौबो धन्यबाद होदों आरो बे अफिसनि गेजेरजों जों बेखौनो आसा खालामदों फैगोन समाव जों बेवहाय थानानै रायजोनि सिन्था खालामनो हागोन, समाजनि सिन्था खालामनो हागोन, पार्टिनि सिन्था खालामनो हागोन आरो दिनै बे अफिसखौ मानगोनां जोंनि आसामनि बिजेपिनि आफादगिरि श्री भबेश कलिता बिथाङा बेखेवना होदों आरो जों बिथांखौ धन्यबाद होदों। मानोना बिथांनि अननायजोंसो जों दिनै पार्टि हिसाबै थांनानै दं, पार्टि हिसाबै खामानि मावनो हादों। ओंखायनो बिथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों। बिथांनि राजनितिक जिबना गोलाव जाथों आरो बिथांनि जिउ इसोरा सहाय खालामथों। आरो दिनैहाय जों जे जमदुवार मण्डल हिसाबै जोंहा अफिस गैयामोन, फिसा अफिस भारा लानानै सोलियोमोन, गोबां खस्थ' जायोमोन, जेबो रायज्लायनो मिटिंजोंनो जोंहा उफाय गैयामोन। दा दिनैहाय बेखौ जों सिन्था खालामलायनानै बेखौ लुफुंना होबाय। बेनि थाखाय आङो बयखौबो बेखौ लुफुंना सहाय खालामनानै धन्यबाद होदों।